बे जाबाय रोजा रोजा बोसोर सिगांनि बाथ्रा, जाय समाव सुबुं माहारिया जोबोरै खममोन, जाय समाव बुहुमाव खालि गंसे फिसा गामिल' जाजेननाय एबा दंमोन। अनजिमाजों सानोब्ला गासै 40ल' मानसिफोर दंमोन। बै समाव गसाइ आरो सुबुं मोगा-मोगि लोगो मोनलायोमोन। जोनोम समाव गसायानो होफैयोमोन आरो थैनोसै समाव गसायानो लांफैयोमोन। गाजा गोमजा मोदाय फुजियोमोन आरो जायखिजाया खैफोदाव गसाइनि मुं लाब्लानो सुबुंनि सिगाङाव गसाया नुजायोमोन। साना सानजाहा जारौरौ ओंखारबाय, गसाया गोजौनिफ्राय ओंखारबोबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आं 4 गथ'सा लाबोदों, जायखौ आं रैमालि, आयराखि, बिबार आरो रुबुस्रिनो गथायना थांगोन। बिसोरनि जिउआ जोबोर गोलाव, बिसोरखौ बोराय बैसोआव लांफिननाय जागोन। बिसोरनि मुंखौ आं दोनलांगोन, बेनिखायनो रैमालि नोंनि गथ'आ हिनजावसा, बेनिखायनो आं दोननोसै फुंबिलि। आयराखिनिखौ सोम दोन, बिबारि नोंनिखौ आं दोनगोन समायना, आरो रुबुस्रि नोंनि गथ'नि मुङा जाबाय गेवलां। बिदि बुंनानै गसाया बिरलांफिननायसै। दसे उनाव जम राजानि लेखा लिरग्रा बुदाङा बिरबोनायसै। गामि गेजेराव जोबोर गिदिर बिफां फांसे दं। गसाइ मोदायफ्रा फैब्लानो बिबारनि अखा हायो। अब्लानो गासै गामिनि मानसिफ्रानो मिथिजोबखायो आरो बयबो बिफां सिङाव फैजोबो। रायजो राजा नोंथांमोन, आं नोंथांमोननिसिम जोबोर गोजोनथाव खौरां लानानै फैदों। जोंनि सोरगोफुरिनि गोथार बिजाबाव नोंथांमोननि गेजेरनि सानैसोनि मुं जाखांदों। नोंथांमोननि समा बे बुहुमाव जोबबाय। नोंथांमोना दायो सोरगोफुरिनि सुबुं बुंजासिगोन। बेनिखायनो आं गाबोन फुङाव सोमब्ला, माइनाव, बिबारि आरो मेमलाखौ लांनाय जासिगोन। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना बिसोरखौ बिदाय होनो थाग थियारि खालाम। बिनि उनाव बुदाङा बिरलांफिननायसै। अखानायै बुदाङा फैनायसै। गासैबो थांनायफोरखौ गाजा गोमजा बिदाय होनायसै। बिदिनो गोबाव सम सोलिबाय। अरगेंआ बिफां सायाव जिरायना जोबोर जिंगा सिगासिनो। हाबाब, आं थांनायनि उनाव आइ बुरिखौ सोर नायनांगौ जाखो? आंनाबो समा सफैबाय। गाबोननो आंखौ लांफैथारसिगोन। आइया हारसिंसो थानांसिगोन। साननैसो थानो मोनबाब्ला गोजोनगौमोन आं। दे, माथो खालामबावनो, सोरगोनि बिजाबाव आंनि मुङा फैबाय जेब्ला, बेनो जाथोंसै। अरगेंनि बिदि बुंनायखौ रायखस सासेया बिफांनि आन्दोआव थानानै खोनासंबाय थादोंमोन। बियो सासे मानसिनि महर सोलायना अरगेंनि खाथियाव नुजानायसै। नोंहा मा जादों फंबाय? नोंथाङा सोर आरो आंनि खाथियाव मानो नुजाफैदों? आं जाबाय सोरगोफुरिनि रादाबगिरि। सोर दुखुआव दं, सोर सुखुआव दं, सोर मा जिंगासिदों, सोर गाबदों, सोर मिनिदों, गासैनिबो खौरां लाग्रा। नंगौ नामा? नोंथाङा आंनि खुलुमनायखौ नाजावदो। गोजोननाय थाबाय फंबाय। दे फोरमायदो नों फंबाय, नोंहा मा जादों? माखौ नों एसेबां जिंगासिबाय थादों? आंनि दाहाखौथ' मा बुंबावनो, बुंब्लाबो माथो खालामनो हाबावनो। सोरगोनि बिजाबाव आंनि मुङा जाखांबाय। आंहा थांनांगौ सम जाबाय। आइ बुरै दं न'आव। आं थांनाय उनाव सोर नायगोन आइखौ? सोरजों थागोन आइया? बाथ्रायाथ' जोबोर दुखुनांथाव जाबाय। बिदि आं नोंखौ मदद होनो हायो, नाथाय नों आंखौ बुंब्ला फोथायनाय नङा, बेनिखायनो बुंथ'ला आं। दे बुंलाय आदा, मा बाथ्रा? माबायदि मदद खालामनो हागोन नों आंखौ? आं नोंनि गासैबो बाथ्रा फोथायगोन। नों आंखौ खालि बे खैफोदनिफ्राय बारग'होदोल'। औ जागोन दे। नों एसेबां ब्रा खालामथारबायब्रा, आं नोंनो बुंनोसै। खोनासं फंबाय, बै नुहुरनाय सोनाबनि हाजोनि गेजेराव मोनसे दन्दर दं। बे दन्दरजों हाबलांब्ला मोनसे दरजा मोनगोन। बे दरजाखौ बारब्ला मायाफुरि मोनगोन फैयो। बे मायाफुरियाव जाय थांनानै फैयो बेनो अमर जागोन, माब्लाबाबो थैनाय नङा। नोंथ' मिथिखायो दा गसाइफ्रा मानो थैया? बिसोरबो बैयाव थांनानै फैखांबाय, बेनिखायनो सोरगोनि बिजाबाव बिसोरनि थैनायनि लिरनाय गैया। आंबो थांनानै फैखांबाय। नंगौ नामा? बिदिब्ला आंबो थांगोन मायाफुरियाव। सिरि फंबाय, सोरबा खोनागोन। नोंसोर मानसिनो बेखौ खोन्थानो मोना, नाथाय आं नोंनि दुखुखौ नुनानै खिन्थाबाय। अमर जाबाथाय आंखौ बावनो नाङा नों। थांनो फंबाय नों। दानो दरजायाव मोनहैब्ला खालि नों मायाफुरि आंखौ बजबदो बुंब्लानो जाबाय। जोबोद साबायखर थाबाय। आं दानो थांनोसै आं। अरगें थांखांनानै मानसिया गावनि गुबै महराव फैफिननायसै आरो मिनिनानै बुंनायसै। बे सुबुं माहारिया एथ'ग्राब जाम्बा जागोन आं सानाखैमोन। एथ'ग्राब गोरलैयैनो थगायनो हाबाय। बे मानसिया जे मिथिया बे मायाफुरियाव जाय थाङो बियो माब्लाबा बेयाव फैफिननो हाया। र' दासो नायगोन आं।
बे गसाइफ्रा माबोरै सुबुं माहारिजों गोरोबना थायो बिसोरनि गोरोबनाया एबारनिफ्राय बिदाय जासिगोन। अर्गेंआ थाबायलांनायसै। अर्गेंआ बिनि बाथ्रा बुंनायखौ ओरैबायदि फोथायना लाबाय जेन बैयाव थांब्ला गावनि थैनायखौ होबथानो हागोन। अर्गेंआ दन्दरखौ नुहुरबाय आरो दन्दर सिङाव हाबलांबाय। दन्दर सिङाव हाबनानै रायखसा बुंनाय बायदि दरजा मोनसे नुबाय। मायाफुरि आंखौ बजबदो। आलायारन जाबाय। बुदाङा मानसिफोरखौ लांनो थाखाय फैनायसै। गासैबो दंजोबो अर्गेंनि बादै। बुदाङा जोबोर गोबाव नेबाय थेवबो अर्गेंआ फैयाखिसै। समाबो जाबायमोन बिनिखायनो बुदाङा अर्गेंखौ आरोबाव नेयासै। सोरगो फारसे दावबायबाय आरो बुदाङा खारै खारै गसाइनि खाथियाव थांनायसै। महाराजा जोबोर गिदिर खैफोद जाबाय महाराजा। मा जाखो बुदां? मानो एसेबां हाखु दावरा? महाराजा अर्गेंखौ मोनाखिसै। बेयाव बबावबा थाखोमाना थाहैबाय। दिनै बिदि थैनाय सनमोन नाथाय आं बेखौ लाबोनो हायाखिसै। मा बुंदों नों? नायखांनायावबो नुवाखिसै? नुवासै महाराजा। अर्गेंआ बे बुहुमावनो गैया। मा? अब्ला बियो मायापुरियावसो मोनहैबाय। नाथाय माब्रै? बुदां बेखौ जुदि बिनिफ्राय थाबनो लाबोनो हायाब्ला जोबोर खैफोद जागोन। हरखाब सोरगोनि बिजाबा बाराव होरलां होरथां जानो हमबाय आरो जोबोर गोसायै बेरफुबाय। बिजाबा बेरफुनाय लोगो लोगो बांग्रिं, सारअन्थाइ, अखा, बारहुंखा गासैबो जयैनो फैबाय। बारहुंखाया गासैखौबो सिलिंखार खालामलांबाय। गोबां बिफां लाइफां जिब जुनारफोरा थैलांबाय। बिदि सिलिंखारखौ नुनानै गसाइया जोबोर रागा जोंबाय। नोंसोर सुबुंनि थाखायनो दिनै बेफोर जाजोब्बाय। गोबां दाय गैयै जिब जुनारफ्रा जिउ खोमानांबाय आरो सोरगोनि गोथार बिजाबाबो गोमालांबाय। आं दिनैनिफ्राय नोंसोरखौ सावहोबाय। नोंसोर सुबुं माहारिया माब्लाबाबो जोंजों मोगा मोगि लोगो मोनला। थैनायजों नों मिथिग्रोनाय नंला। मानसिनि मावनाय दांनाय आखल आखुजोंसो थिसननाय जागोन। सोरगोआव थांगोन ना नोरगोआव? अर्गेंनि थाखायनो संसारनि नेमखान्थिखौ सिफायनाय जाबाय। बिनिखायनो बेफोरबायदि जाथाया जाजोब्बाय। अर्गेंआबो बे मायापुरियावनो नांथाबना थाबाय। बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारफिननो हायाखिसै।